UPPL-नाव दा मोनसेल' एजेन्डा दं रायजोखौ थगायनाय 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बिथांमोना खोथा बुंबाय थायो नाथाय आं रायजो राजानि सिगाङाव क्लियारलि बुंनो लुबैयो 125 एमेन्डमेन्टआ नर्थ इस्टआव 10टा 6 शेड्युल दङ जेरै त्रिपुरायाव मोनसे मिज'रामाव मोनथाम मेघालयआव मोनथाम आसामाव मोनथाम बे 10टा 6 शेड्युलखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिल बेयो पार्लियामेन्टआव 2019आवनो फैदों जे समाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन आरो बाव 125 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फाइनेन्सआ जायोब्ला बाव मोजां बाखि 9टा 6 शेड्युलनि थाखाय बिटिसिखौ मडेल खालामनानैसो बे 125 एमेन्डमेन्ट दिनै प्रमद बर' बिथाङा जिहेतु बिथांमोनहा रायजो राजाखौ 5 बोसोराव सिबियासै रायजो राजाया इउपिपिएलखौ रिजेक्ट खालामबाय नाथाय गावनि पार्टिखौ हमथानांगौनि सार्थआव सासेनिफ्राय सासे गुगाबोगासिनो दङ बिनि थाखायनो बिथांमोनहा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै इस्यु खालामगासिनो दङ आङो गिबियाव रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो बे 5 बोसोरजोंनो बिपिएफनो पावाराव होनायनि थाखाय आरो बे 5 बोसोरखौ रायजो राजाखौ अननाय रायजो राजाखौ सिबिनायाव जों समायखौ मोजाङै आगार हरगोन गुबुनजों जानला मोनला नांलायनानै समायखौ जों नागार हरा मानोना रायजो राजाया जोंनो समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय बिपिएफनो भट होदों आरो समाजनि मोजां खामानि मावनानै जों समायखौ नागार हरगोन बिथांमोना बुंबाय थाबावदों मोनसे खोथा आरो नोंथांमोननि सरकार फैनाय लोगो लोगो दावराव दावसि जादों गावसिनि समाव जायाखै होनना बुंबाय थायो थारैनो बेबायदि मार नामा आं होनदों गोदोनो जेला प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन इंलिसाव मोनसे बाथ्रा दं वेयर देयर इज पिस देयर इज हेपिनेस एन्ड डिउरिं प्रमद बर' गभर्नमेन्ट नो वान वाज हेपिनेस बै समाव रावबो हेपिनेस नङामोन दिनै हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो एभरिबडी वान इज हेपि दे आर अल आर हेपि मानोना टिचार्स दे आर हेपि भेन्सार स्कुला सरकारि जानो थांगासिनो दङ कन्ट्रेक्टर दे आर हेपि बिकज बिसोरो खामानि मोन्दों नङा होमबा लाइमोनफोरा दे आर हेपि बिकज बिथांमोनहा सुबिदा मोन्दों सेल्फ हेल्प ग्रुप दे आर हेपि बिकज बिसोरो सुबिदा मोन्दों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव सबनावबो गोजोननाय दङ आरो जेराव गोजोननाय दङ बाव सान्थि दङ प्रमद बर'नि सरकार समाव ना फोरोंगिरिया गोजोननायमोन ना कन्ट्रेक्टरा गोजोननायमोन ना जाति जनगोष्ठिया गोजोननाय दंमोन दा ओंखायनो बिसोरनि समाव अशान्ति दंमोन दा ओंखायनो दिनै बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय रियेल पिस एन्ड रियेल हेपिनेस दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समावसो सोलिगासिनो दङ बर' बिथांजों एबसुआव गोबाव सम खामानि मावनाय एबसुनि प्रेसिडेन्ट बे 12 बोसोर जादों गावनि लोगोफोरखौ प्रेसिडेन्ट जाबानो सुबिदाखौनो होआसै 12 बोसोर बे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हमथाना लाखिदों बिथाङा जे पावार हांगार बै समावनो आं बुजिदों आथिखालाव इउपिपिएलनि बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै दं रायजो सभानि एमपि जानानै दं दा आरो तामुलपुर समष्टियाव एमएलए बिजाथि गयबारि समष्टियाव बिथाङा एमसिएलए दिनै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जयग'था दंमोन नाथाय रावखौबो बिथाङा बिसास खालामा फोथाया पावारखौ लुबैयो दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबावदों मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांखौ नोंथाङा गामिनिबो गावबुरा जा आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट जा आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै नाथाय अबा बिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन बे लाबावनायाव दंबावोमोन दा बेखौनो जों प्रमान खालामो जे इउपिपिएलआव प्रमद बर'आ रावखौबो फोथाया गावनि गाहाय नेहाथारिखौ फोथाया भाइस प्रेसिडेन्टखौ फोथाया रावखौबो फोथाया पावारखौ गावनो लाजोबनो लुबैयो दा बिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआव गुगाबोगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जोंजों फैफिनबाय चन्दन ब्रह्म बिथाङा रिजाइन होबाय एबसुनि आवगायनि भाइस प्रेसिडेन्ट सानै गुनेश्वर गयारि आदाया इउपिपिएल रिजाइन होबाय बेनिफ्राय आरो जोंहा रबिन्द्र बसुमतारी आदा बिथाङा रिजाइन होबाय बै समनि गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैफिनबाय आरो हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमखौबो लानानै खामानि मावनायनि थाखाय सुबिदाबो होदों आरो जाय बिथांमोना इउपिपिएल नागारनो सानदों बेयावनो दा बाम्पार अफार सोलिगासिनो दङ जोंनि दोलोआव फै जों नोंथांमोनखौ बोजबनानै खामानि मावगोन उइदाउट कन्डिसन फै बेखौ जों खावलायनो थाबाय आरो एमएलए इलेक्सननि उनाव इउपिपिएल थानाय नङा मानोना बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया जोंखौ बोजबदों इउपिपिएलखौ बोजबाखै आरो दिनै जोङो एनडिए होननासो गेलेनो नागिरदों थांनाय बाराव बिजेपिआ प्राय 5 लाखनि आसपास भट मोन्दों एसे बारा मोन्दों जोङो 7.5 लाख भट मोन्दों इउपिपिएलआ 6 लाखल' मोन्दों बिटिसि इलेक्सनाव दा बिजेपिजों जों लोगो नाङोब्ला प्राय जोङो 70% भटखौ जों मोन्दों दा ओंखायनो खुनु पट्टे इउपिपिएलनि केन्डिडेटफोरा एमएलए देरहाया मानोना बिजेपिनि भटआ प्राय
मा होनो 5 लाखनि खाथियाव बिटिसि इलेक्सनाव जोङो 7.5 लाख भट मोनदों इउपिपिएलआ 6,16,000 भट मोनदों जों फ्राय बिजेपिजों जों लोगो नाङोबा 12 लाखनि खाथियाव 12 लाखनि बारा जाहैबाय जोंनि भटआ दा 12 लाख भट मोननाय इउपिपिएलआ 6 लाख भट मोननाय अबे एंगेलजों एमएलए गेलेबावनो नांगौ आदा दिपेन बर'आनो जा दिनै गबिन्द सारा मिथिखानायखाय आं गेलेया होनखाबाय आं गबिन्द बसुमतारी सारखौ साबायखर बावदों गोरों मेचुरिटि दं बेनाव जे फैसा थाखाखौ गारला खरसा खालामला जुजि बावला हाखानाय नङा होननानै दिनै गबिन्द बसुमतारी सारा मालाय साइड जाखाबाय दिनै इउपिपिएलआ खुनु पट्टे हाया जोंजों भट पेटार्ना जोंजों दं रायजो राजाया जोंजों दं दा ओंखायनो जों रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन रायजो राजाया जोंनो सुबिदा होनायनि थाखाय आरो एमएलए इलेक्सनावबो जेरैबादि बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया लोब लोब ओंखारनानै परिबर्तननि नामाव भट होदोंमोन एबारबो एप्रिलनि 9 तारिखआव रायजो राजाया लोब लोब बे ओनसोलाव जौगानाय भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय लाइमोनफोरखौ नायनाय साख्रि बाख्रि मोनहोनाय हा पाट्टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसा मोननांगौनि सार्थआव दुखियाफोरा आइबिएस मोननांगौनि सार्थआव सिनियर सिटिजेन लेंग्राफोरा जास्टिस मोननांगौनि सार्थआव आरो जोंहा बिभिन्न लामा दालां स्कुल कलेज जानांगौनि सार्थआव बिपिएफनि केन्डिडेटफोरनो भट होनानै बिटिसिआव एनडिए हिसाबै 15था बिसाथिखौबो देरहाहोगोन हाग्रामा महिलारि सारखौ गोहो गोरा खालामगोन बिटिसिखौ गोहो गोरा खालामगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय बिटिसिनि रायजो राजानाव